लानानै दाहार अदेबानि रां हरो नामा? जुदि रां दाहार हरो अब्ला सांग्रां जादो। उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो जुलि होग्राफोरखौ रायजोआव हमग्लुंनायजों लोगोसे हानि दालाल बायदिफोरनि सायाव आसाम पुलिसा गोख्रों राहा लानायनि उनाव बे खेबाव सुद लानानै रां दाहार हरग्राफोरनि सायाव राहा लानो हागौ। जिल्ला गामि गामि दाहार हरग्राफोरखौ सिग्रोमनायनि हाबा मावनायखौ जागायजेनदों आसाम पुलिसा। बेनिनो जरहाटआव सासे सुबुंखौ हमबाय। नबजित सैकिया मुंनि सुबुं, जाय सुबुङा सुद लानानै रां दाहार हरोमोन, बिथांखौ आसाम पुलिसा हमबाय। रिपर्टनि बायदिब्ला किशोर बरठाकुर मुंनि सुबुङा नबजित सैकियानिफ्राय सुद होनानै रां दाहार लादोंमोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमखौबो। दिनै आं मोनसे बेड निउज लाबोनो थाखाय गोसो जादों नोंथांमोननि गेजेराव बा पाब्लिकनि गेजेरावहाय आरोखि। पाब्लिकफोरनि गेजेरावहाय दिनैहाय गाज्रि थासारि बेड निउज लाबोनो थाखाय गोसो जादों। आंनि बे भिडिअखौहाय जोबजासे नायब्लासो नोंथांमोना बुजिगोन, ओमफ्राय नलेज मोनगोन आरो। बेनिखायनो खावलायबाय जोबजासे नायलांदो, ओमफ्राय नायनानैहाय मोजां मोनबायब्ला अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो। रानिमोन, बाबुमोन, आदामोन, बाजैमोन साफ्रोमबो। बे बेड निउसआ जाहैबाय दिनै बर' माहारिल' नङा, गुबुन गुबुन जाथिफ्राबो दिनैहाय थाखा दाहारफोर होनानैहाय दिनैहाय न'खरखौ मेनटेनेन्स खालामनो, सोरबा साख्रि बाख्रि गैजाया, साख्रि बाख्रि गैया, फरायनानैहाय ओरैनो दङ। बेफोरबादि थाखा सुद होनानैहाय दिनै संसार सोलियो। बेफोरबायदिफोरखौ दिनै आसाम सरकारा एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जाबाय होननानैहाय आसाम पुलिसखौ दैथायहरगोन होननानै दिनै गामि गामि बेफोरबादि बिथोन होगोन होननानैहाय दिनै ससियेल मिडियायावहाय नुजानाय जादों। रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमबो सांग्रां जा। ओमफ्रायो दिनैहाय बे रां दाहार होनायनि बेलायावहाय ओरैबायदि जाबाय जे जेरै कारेन्ट डिपार्टमेन्टना दिनैहाय कारेन्टफोरखौ बोरै ट्रेन्सफर्म माबा मोनसे गाज्रिफोर जायोब्ला बा माबा मोनसे बे ट्रेन्सफर्मनि कारेन्ट डिपार्टमेन्टनि जे गामियावहाय सावनाय कारेन्ट, बेखौहाय थिगै लाखिनो थाखाय दिनै थाखा एसे एनै फेहेरनानैहाय दिनैहाय समाजनि मानसिफ्रा दिनैहाय थाखा दाहार हरनाय जायो। दिनै बेफोरखौहाय आसाम सरकारा माखासे बेफोरबायदि खामानिफोरखौहाय मोनथिनानै दिनै हमनो नागिरदों आरो। आसाम सरकारा दिनैहाय गामि गामि पुलिस दैथायहरनानैहाय बेफोरबायदि उदिस लानानैहाय बेफोरबायदि खालामनो नागिरदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो नैबे खौरांखौहाय मोनथिहोनाय जाबाय। बेनिखायनो सांग्रां जा लोगोफोर। बे खेथ्रआवहाय दा गुबुन गुबुन जायगायावहायबो ओरैबायदि दा खोनानो मोननाय बायदिब्ला सासे मानसिया थाखा रां दाहार हरदोंमोन। रां दाहार हरनानै हरफिननो हायैनि ओरैबायदि दा बे थाखा लाग्राया बेफोरबायदि केस होदों जाहैबाय आरोखि। बेफोरबायदि दायो आसाम सरकारा बेनिखायनो स्टेप लादों आरो आपडेट लादों। बेनिखायनो दिनैहाय समाजनि गेजेराव दिनै बेफोरबायदि गाज्रि बेड निउसखौ दिनैहाय खोनासंनानैहाय नोंथांमोना जायफ्रानाखि बेफोरावहाय लोब्बा दङ, थाखा दाहार होनाय मानाय गासैयावबो दिनैहाय आयेन कानुन बेफोरबायदिखौ दिनै खालामनो हागौ आरोखि। बेनिखायनो सांग्रां जा लोगोफोर। बेनिखायनो नैबे गुड निउसखौ बेड निउसखौ नोंथांमोननि गेजेरावहाय मोनथिहोनो थाखायहाय आङो नैबे दसे सम भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना नायनानैहाय होदो, ओमफ्राय जोबजासे नोंसोरो खोनासंनानैहाय लानायनि थाखाय रोजा रोजा थेंक इउसै आरोखि।
किशोर बरठाकुरनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला किशोर बरठाकुरा गला होयोमोन आरो रां थोस्लाबै जानायाव नबजित सयखियानिफ्राय 14,000 रां दाहार लादोंमोन। नाथाय रांखौ सुख'बोनो हायैनि थाखाय सुद आरो मुल गासै 80,000 रां होनो नांगोन होननानै नबजित सयखियाया दाबि खालामदों। बेनि अनगायैबो रां मोनैनि थाखाय गोबां हाराहास्ति खालामबोदों आरो आयेननि राहा लानो थाखायबो हुमखि होबोदोंमोन होननानै फोरमायथिदों। उनाव बेफोरखौ सहायनो हायैनि थाखाय आरो रां सुख'नो थाखाय जेबो राहा गैयैनि थाखाय रावबो मिथिस्लाबालासे गावनि गला सिङावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिथाङा। बे जाथायनि सोमोन्दै पुलिसा खौरां मोननायनि उनावनो दाहार हरग्रा नबजित सयखियाखौ पुलिसा हमबाय। बिथांनि अनगायैबो जाय सुद लानानै रां दाहार हरो आरो रां मोनैनि थाखाय हाराहास्ति खालामो बिसोरखौबो हमगोन होननानै पुलिसनिफ्राय मिथिहोदों। आरो बेनि थाखाय जरहाट, रुपहिहाट, तिनसुकिया, डिब्रुगड़, नगाव बायदिफोराव सिग्रोमनाया जागायजेनबाय होननानैबो मिथिहोदों आरो थाबैनो आसामनि दाब दाब जायगायावबो सिग्रोमनाय जागोन होननानैबो खौराङाव ओंखारदों।